Tiniro naik topene tapurang purono hambai rio. Sini artis singarono ko hambai mari pio. Mostu ke tonthai ma toha amya honi tinta jora chumo hojagiri korbo phangye. Ako ko football tournament jebabe chimbro josh baki thunga. Abon raya nilai ma ko pawe ma pur buye tha kau beko salinte. Mostu kha kama toha tinio जेबो पाइ थाय आन जरा तुमखौ आखौ नाय लगे आफे रहो जायरो तंबाय मोबा आनो खमा केदि आं कौ केते सापे सिनो आंगरे मा हानाय आखौ जरि जनाव नाव फाइनल दिनो तेव हा का बावनो सिके आं श्योर फाइनाय के प्लेइंग बा खेला निमसियोले पाइनाय फतंनाय जेमनाय फतंनाय जेमनाय क्रिके पाइनाय क्रय जेमनाय तुमसे पाइमोनि कि हाबो खुशी रंगो हेरे माबा पाइमो जिनिसा फायो कि हाउनाय जेमनाय मा दंसे किन्तु जेमनाय बो जेमनि निनो आरन खाबाय द मानि क्रय इकेरा खेलावलाय पाइनाय बो दंनाय जेमना बो दंनाय बरनसियो का गिंसा लाये रायसु गुसु आबले मा खाबोलेने क्रय प्ले क्लीन एंड फेयर प्ले जों काहाम किए खाफुये जों थुंलायना जों थिं जों निमसियो फेलाय तुलाय बोरे मा क्रय किए आं बसु साया न जोतो तिनी बो फुटबल टूर्नामेंट ऑर्गेनाइज करने कमिटी हमबाय रिये जोतो ताकुकु फाइनाय रो जम्बु जलावो नाइफाय तोनाय बो टीम न एनकरेज के तोनाय रनो हमबाय रिया इनको ख्याते नि सामरो न पारिहा तिनी टीम कुताय गंजि समसै सुनाय बाय ब्लू कलर टीम जिना बाबेनाव तोहाय नि ब्ररंसियो मसे खाका मा तोहा नाव ऑल द बेस्ट यू आशा कियो जे काहाम के थुंगाय बुंनो पाइनाय जे चेन्नई पाइन बायले प्रो प्लाइसे खाचा जतनो